लोगोफोर दिनै जोंना एनिभार्सारि माने मैरिज एनिभार्सारि आरो ए सला गाननांगोन होनबा एनिभार्सारि के दिनै लोगोफोर दिनै जोंना मैरिज एनिभार्सारि आरो ना खै बोसोर जाखो 15 16 17 18 19 20 22 लोगोफोर मानसिफोरा आसियाव साननो नांदो जोङो साननो गोनां जादो मनुआनो गैया दा बेयावनो मिथियो जों खानैदो बेसां अनलायो माने अनाय इयो आं मनुदों आं ओरैनो सानफ्लादो इनाय माने सानबाय आरो आसिदो नोङो जुदि अनोबा नों मनु थानांगोन ना तारिखखौ आङो इयो तारिखखौ सानबा सिगांनिफ्रायनो माने सानफ्रामबो माने आरे नोङो एनिभार्सारि जोंनिया मोनफायबाय होनना बुंदो खिन्थु नों जे खै बोसोर जाखो बेखौथ' नोङो फटाकसे नों बुंनो हानांगोन 2015 जादोंबा इसनि 8 बोसोर जाबायना नों काटे सनफोरा माबा जायो लोगोफोर हिनजावफोरा माबायदि अना बेसां माने सैतान इसोरना खना नांगो रुपा नांगो ल बुंबाय थागोन खिन्थु बेसां बोसोर जाखो इखौबो मनो गैया बागरबाय नायसुन जोंनिया 8 बोसोर हाबबाय आरो ना 8 बोसोर मानि 8 बोसोर मावबा जागो पात्ताखौनो मोनदिया थांनाय बोसोराव मावबा थांगो है बोसोराव मावबा थांगो 8 बोसोर मोनसेल' बोसोरखौ मनो दङो कुटलुआ जन्म जानाय बोसोरखौल' बाकी गेजेरनि मोनबो मनो गैया बेसे मावबा थांगो पात्ता मोनदिया पात्ता मोना लोगोफोर समा माब्ला थाङो जेबो पात्ताखौनो मोना जों आगोलावबो जेसे जब मावनायाव बारा दिन मावा थाब थांगोन गारना थांगोन बेबायदि खिन्थु माबायदि दा 8 बोसोर 9 बोसोर रानिं जाबाय दोङो एकदम एको हुसखौनो मोनदिया आरो हाबे बेसे दिन जाखो बेटे बेसें देरबाय दाबो नोंसिनि गोरलै बायदि मोनबाय थायो आं गावखौनो दाबो 20 बोसोर 22 बोसोरनि सेंग्रा बायदि नांबाय थायो खिन्थु गैला बारायबाय आधा बारायबाय माने गैला आरो जीवना थांबाय हाबानि दिनाव सिन्दुर थुनांगौ आरो ना चलो लगा दो हाबानि दिनाव एनिभार्सारि खालि लोगोफोर सिन्दुर लानांगोन आं बुरैनो सिन्दुर होनि माबायदि होनांगो मानो होदोंमोन हाबायाव मादो होदोंमोन नै आसिदो होयोमोन ना लोगोफोर नै आसिदो ना मादो होयोमोन नै होइदो इ आसिदो ना नै आसिदो नैदो अरे इदो हा यार अरे र बेलेग सिनिमा हाबाबो आंबा ओरैसो होनदो सोर होइनि ओरै उठायनानै होदो ऐसे ए तो नै फटासो होयोना इदि गदे पटासै आयो होनानथ' ओरै होखानायालाय ओरै समनानै ओरै होलांगोन सन हाय गिद नङा आच्छा नैदेसो इनो लोगोफोर माने आस्तामफोरदो फैसाफोरदो होयो आरो लोगोफोर नैले आंनि सिन्दुर होनाय जाबाय माबायदि नांदो दात थानांगोन ना नायाखै लोगोफोर लोगोफोर नैखौ आंबो लानि नामा माथायाव चलो खुलुमनांगोन सिन्दुर लाखांनानै लोगोफोर दानिया आंखौ माबानिया जाबाय दा खुलुमोनो साबास दे साबास एकदम नोंनि खानाया जेमान बुजा एमान जिवा थ' गालाव जाया फैसायानो नोंनि खानाया जेमान इसनिनो जे फैसा जाथों नोंनिया खुस ओके थैंक यू खानायसिनि आयु जाथोंनो बुंनांगौमोन ना खानायसिनि आयु जाथों होनना बुंनाय डायलगखौ आबौमोननिफ्राय जानि बाबामोननिफ्राय आरो आं लासे खोनाबाय दोङो खानायसिनि जुदि आयु जायोबा ना इनिया बुरैनाया लासे हाथाय गलांगोन खानाय गलांगोन गासैबो गलांगोन स्किनफोरा थथरबि जागोन खुनु लाब गैया खानायसिनि आयु लानानै आं इनो मा आशीर्बाद होबाय खानायसिनि नोंनिया जिमान खानाय दोङो इसनि फैसा जाथों फैसा जानाय लोगो लोगोनि इनि स्किना थथरबि जाबाबो डक्टरनियाव थांना आमेरिकायाव थांना सार्जारि खालामना नों क्लियार खालामना लाना फैनो हाबाय बुरैनानै थथलब जाबाबो नोंखौ ओरै बोसदामनानै ओरै एकदम बरिया साइजनि खालामनो हाबाय खानाय गबाबो खानाय ट्रान्सप्लान्ट खालामनो हाबाय किडनि हामा जाबाबो बिखा हामा जाबाबो खानायसिनि फैसाजों नों बायखांनानै किडनिबो लगायनो हागोन बिखाबो लगायनो हागोन सब लगायनो हागोन बेनि थाखाय फैसाया दरकार आलारि बाथि लगायनोथ' लोगोफोर बेबायदिनो जोंनिया अनलायनाया डायलग मारिनाया लोगोफोर न'आव रावबो गैला गासैबो थांजोब्बाय माने बोरायाबो डिउटियाव थांबाय ओमफ्राय आरो गथ'लाबो स्कुलावनो दंखायो ओमफ्राय आं दा मा खालामगोन जेबो खामानि गैया आं दिनै नै गाननोसै आरो एनिभार्सारिबो नालाय
गाननानै दसे देलायनोसै आरो दिनै आं नै गानखांबाय दा बोराया फैबाथाय सरप्राइज होनोसै आरो बिनो मानो होनबा बियो आंखौ गाननाङा होननानै बुंगासिनोमोन आरोना दा दिनै गानना थाबाय दा फैबाथाय बिनो सरप्राइज होनोसै आरो गानसननो हादिया नै आरो दंबावोमोन आरो बेसिनि नोंसिनियानो थोबाय माने थांलिया आरो नै खंखनियासो ना इनिफ्राय थांलिया आरो स्निग्रोब जाबाय तुमने क्यों फोन नहीं किया मुझे नहीं ले मन फाइबा ना लोगोफोर मा लाबनांगो मिठाई लाना फैलायबाय नै ले मा रसगुल्ला क्या लगा लिया तुम फिर ओइ नै लोगोफोर आसान गानबाय माने दा आं खांसिगां सुनांसिगोन ला उपाय गैया दिनै एनिभार्सारि ना लोगोफोर उपाय गैया आरो गावनिसो बुंग्रोबाय मानो होनदों बुङामानो बरिया नुदो र' मोजां नुदो र' लोगोफोर मोनफैलायबाय अफिसनिफ्राय एन्ड दिनै जोंनि एनिभार्सारि बुरैनि थाखाय एक गोदान और गिदिर गिफ्ट लाबनो हादिया आं लोगोफोर जेबो गोदान सेलिब्रेसन गैया मानो होनबा नै बोराया आया कुटलु खानाय 8टा बाजायाव फैदो 8टा बाजायाव फैनाया 8टा बाजायाव मा सेलिब्रेट खालामनो नै दा बेलुना ओरैनो कुटलुनि थाखाय कुटलुआ मोजां मोनो नालाय ओंखायनो बेलुनखौ कुटलुनि खुसिनि थाखाय बेलुनखौ लानानै फैबाय केक सेक जेबो गैया ओरैनो हेलो बेटा ओनली बेलुन पार्टी मामा का और पापा का शादी है आज तो लोगोफोर नहीं ले बेटा नहीं था कहीं गिफ्ट लाना बेटा बेटा तुम्हारा गिफ्ट अच्छा नहीं है क्या लो देखो इधर आओ लो तुम्हारे लिए गिफ्ट है इसके अंदर क्या क्या है बताओ चॉकलेट है जी और तुम्हें खुश नहीं हुआ तुम्हें खुश है तुम्हें चाहिए ये नहीं चाहिए चाहिए लो बेटा ये तुम्हारा और ये मामा का दोनों का गिफ्ट है लोगोफोर भैया मामा और बेटा का दोनों का गिफ्ट है लो पहले रुको बेटा का हाथ उसके बाद मामा का हाथ तुम दोनों का गिफ्ट आङो जेबो नोंसोरनो होफैनो हादिया बेनि थाखाय निमा बिनाय थाबाय ए चकलेट दोनो खानैबो हेपि था किन्तु जों निमाहा होआ खमाय मोनबा आरो जितिया सम फैयो तितिया झुमका बुमका मायबा मायबि होलायगोन आरो और लोगोफोर दिनै जा साथामल' गोदोर केक लाबनानै हाबाबो गोदोर बुस्थुआ माने बेकार माने गाज्रि जायो आरो वेस्टेज जायो और गरमबो ना दा तो अरे फ्रिज गैया जालायबाय तो गरम बना लोगोफोर वेस्टेज जायो ना बेनि थाखाय आङो लिमिटेड लाना फैदो आरो देखो नै लोगोफोर केकआ आङो मोनब्रैल' केक लाना फैदो मोनसे मामानि मोनसे पापानि मोनसे बेटानि मोनसे और ये एक्सट्रा आरो बेटानि थाखाय लोगोफोर जोंना काटिं बाटिं नङा हैप्पी एनिवर्सरी माय डियर लो हैप्पी एनिवर्सरी मामा पापा बेटा लो ये देखो हमारा एनिवर्सरी ऐसे होता है लोगोफोर बस आंखौ दौवाखैबो आंखौ इखौनो दौनांगौमोन ना नोङो बासि कोई दौता है ना जाम्फा जाबालाय मा जानो बे सिंनि मोदोमखौबो जानांगोन ना बरिया खिन्थु ना एकदम सफ्ट आं बासि खाना लाना फैदों जानि बेटे भेनिला फ्लेवरखौ बिराद गाहाम नाङो आरो बिराद हट नाङो इयो लो और खाओ हाँ बिराद गोथाव लोगोफोर केकआ खायफा केकफोरा इमान टेस्ट जाया बाट नै भेनिला केकआ ना जानो बिराद मोजां चम्मच लेके आओ तुम्हारे लिए बहुत यम्मी यार लोगोफोर विश खालामबाय था नोंथांमोननि आशीर्वादाव नोंथांमोननि अननायाव जों बेबायदि केक मोनजाबाय दोङो दा नोंथांमोननि आशीर्वाद आइ आफानि आशीर्वाद गसाइनि आशीर्वाद गासैनिबो आशीर्वादाव जोङो हदाय मोजाङैनो थायो गंदा हो गया हैप्पी एनिवर्सरी लोगोफोर वाह ठीक है हो गया ना बैठो पेट भर गया यार जाओ जो खबर लो
जानाय लोंनाय जोब्बाय दाने हरदो जानाय लोंनाया जोब्बाय दाने हरदो आंनियाथ' जोबाखैना आंनिया जोब्बायना हरदो मा मानसि नुदोना एनिभार्सारिनि दिनाव सोर मानसि गिफ्ट लायालासिनो खायो देसन गिफ्टआ लोगोफोर नै गिफ्टनि भितराव नैबे चकलेट नैबेबो चकलेट नैबेबो चकलेट बे चकलेटनि भितराव मा गिफ्ट दोङो हां रेड येलो व्हाइट ब्लू बे चकलेटनि भितराव ये सिल्वर है और ये गोल्ड है खोनासं लोगोफोर बे चकलेटनि भितराव गिफ्ट दोङो बेखौ आङो नेक्स्ट भिडिअ माने नेक्स्ट मान्थनि भिडिअआव खिथिगोन आङो मा मोनसे चकलेटनि भितराव गिफ्ट दोङो खिन्थु दा खिथिया नों इ चकलेटखौ खुलिनाङा बे चकलेटखौ नोङो बागस सिङाव सोना दोनबाथाय मायबा नङा मायबा खना झुमका एबायदि बुंदो माने मोनमारगोन मायबा मोनसेबाबो मोनमारगोन आरो जानो हागौ बेयाव गैया खिन्थु मोनगोन आरो मोननोबो हागोनले गुरिया गिफ्ट बिदो आङो बेसां अननाय गिफ्ट होबाय अननायानोथ' गिफ्ट चॉकलेट अननायाथ' खदाय मोनखायो खिन्थु सानसे दिनैनि गिफ्ट मोननांगोन ना अननायखौथ' सामफ्राम मोनो दिनै बारा गिफ्ट अननाय होबाय ना नोंनो दौनाबो होबाय केकखौ दौनायालाय नों खदाय दौखायो आरो चकलेटबो अननायालाय खदाय अनखायो इउनिक स्टाइलानो बिलिंबो लांना फैबाय हां बेटा और भी चॉकलेट है और नहीं खाएगा हां नै बेफोर बुस्थुखौथ' बिबानो नोंनिफ्राय मोनो बेफोर बुस्थुखौ ना बिबानो नोंनिफ्राय मोनो बियाबाबो मालाबाबो ओरैनो मोनो खिन्थु दिनैनि दिनाव जे बुस्थुखौ बिथारदो होथारनो हाया इ बुस्थुखौसो होनांगौ दिनैनि दिनाव मोनगोन दे मोनगोन नेक्स्ट लोगोफोर होमबा दिनैनि थाखाय जालायबाय तो दिनैनि भिडिअखौ लोगोफोर एसेयावनो फोजोबलायनोसै मायबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनाय थाबाय मानोना आं निमाहा बियामोन दाख्लैबो हराव उरुनायाव सिमाङाव मानसिफोरा अडियन्सफोरा रायसोदो आरो आंखौ बोला भिडिअ बेसे गोरोन्थि खोथाफोर बुङो बाथ्राफोर बुङो निमाहा सिमाहा बिया साला नोंखौ फाय दामगोन होननानै आंखौ बहुत मानसिया बुंदों आरो सिमाङाव थ' बेनि थाखाय नोंथांमोननिसिम गुरैयै आखाइ खबजबना निमाहा बिनाय थाबाय मायबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो दिनैनि भिडिअखौ लोगोफोर एसेयावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय खुलुमबाय बाय बाय